Kwtal ini news channel farangno belekena hambai जों बिसि ब्रुं ब्रुंनि हायनो दाख्लै बिसिबो सिनि बिसि Kwtal थांमानि ताइ फाइमानि न जों र सिनो एडभान्टेज ब्लुम स्कुल ताइ करना हाति बाजार पान्थार आवार जों खायनाय इनके अ program बा पान्दा लाम थगै जों अर सामुं तांलायनाय इनके अ पान्दा मोसांग्रेनान बागै जों अर आगिनि सिनि सिरिसिटिनि हुकुमु अक सामुं ताइ आगिनि सिरिसिटिनि थुंरंना तयै जों पान्दा संसानाय ताइ इनके सिनि अ पान्दा चेंनाय सारिकनि 7टा तामानि सिनि इनके हरनि 12टा जाति निसंगै जों आमनो हदम रदमखौ पालायलायनाय इनकर रोसामुं मोसामुं ताइबो दङ चेराइ रंनि मोसामुं कम्पिटिशन गरिया डान्स सिनि कालचार आमनो जों बेलायखोनो बरमबु नुग्लायनाय मोसावै रोजाबै थाखनानि साला सिनि ट्रिं बिसि पालायलायनाय जों गुरुम कुथुमखेनो सिनि अर पान्दा संसानाय सिनि अर बदल खाजा ट्रिं हुकुमु बदल ट्रिं हुकुमु बदल बाय खाजाक जे बदल कयो अ त्रिपुरा हास्तेनि जत लोकरगनो सिनि अ पान्दाओ हायै सिनि अ पान्दानि रोसामुं मोसामुं ताइ सिरिसिटिनि कालचार डान्स गरिया मामिता आबरक सिनि अर मोसाय फुनुक जागनाय इनके अ मोसामुं तैनो सिनि बिसि Kwtalनो नागिरनाय ताइ बिसि Kwtalनो लामसुकनाय इनके अबन बागैनो कयो अ त्रिपुरा हास्तेनि लोकरक ताइ अ आमसानि लोकरकनो सिनि अ पान्दाओ हायनानि बागै हदम ददमखे तंथखायनानि बागै हामबाय आनि सिनि मुंखाना आनि सिनि मुं हिगेथ आं ताख्लायनि संजाक ट्रिं हुकुमु बदल बाय नायकलजाक आं ताख्लाय पान्दानि कनभेनार मलिन्द्र कलय।